Hello लोगोफोर गिबियावनो बयखौबो स्कुल एसोसिएशन सेन्टार ट्युसनेलावहाय बरायग्रोना लानाय जाबाय जों बेवहाय दायो एसएससि जिडि 2022-23 नि जिनाखि एग्जाम ना बे एग्जामनि थाखाय जोंहा लानाय दङ जे बेवहाय 1000 क्वेश्चन प्रेक्टिस सिरिज लादों जों ना बेनिनो जोङो प्रेक्टिस सिरिज 2 बेवहाय जोङो सावरायगोन बे भिडिअखौहाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय माने जायफोराहाय दायो एसएससि जिडि नि एग्जाम होनो नागिरदों ना जायफोरा सिलेक्शन खालामथारनो थाखाय फरायदों नोंथांमोनाहाय भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो जायफोरा चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो नोंथांमोना जायफोरा एसएससि जिडि नि एग्जाम होनो लागा बिथांमोननोहाय भिडिअखौ हानायमानि शेयार खालाम जाहाथे बिथांमोनाहायबो नुयो माने जायफोराहाय मेथ्सआवहाय दुर्बल ना माने मेथ्सखौहाय एसे गोब्राब मोनो बिथांमोननि थाखाय जाहाथे हेल्प होयो बेनि थाखाय नोंथांमोना हानायमानि भिडिअखौहाय बिथांमोननो शेयार खालामनानै होबानो जाबाय जोङो बेवहाय 21 नाम्बार कुइसन माने जोङो सिगाङावहाय 20 सिम सावरायखांबाय जोंना सिगांनि प्रेक्टिस सिरिज 1 आवहाय जोङो 20 सिम सावरायबाय जोङो दानिया जोंना प्रेक्टिस सिरिज 2 आवहाय जोंनिया मा दङ 21 निफ्राय ना होमबा इयावहाय दङ 21 आवहाय if 5000 is invested for a period of 3 years at 20% compound interest per annum compounded annually what will be the amount received after 3 years माने बियो मा जे बेवहाय मा होनदों 5000 इनभेस्ट खालामदों जे बेवहाय बेसेबाङावहाय 20% आवहाय मायावहाय नोङो बेवहाय कम्पाउन्ड इन्टारेस्ट ना कम्पाउन्ड इन्टारेस्टआव होनना बुंदों आरो सिम्पल इन्टारेस्टआवहाय होननानै बुङाखै बेवहाय कम्पाउन्ड इन्टारेस्टआव होनदों बेनिफ्राय बेसे बेवहाय मा होनदों 3 इयार्सनि उनावहाय बेयो बेसेबां जाहैगोन 5000 बेखौहाय दिहुननांगौ ना होमबा जों माखौ दिहुननांगोन एमाउन्टखौ दिहुननो नांगोन जेब्ला जोङो एमाउन्टखौ दिहुनगोन बेवहाय जि कम्पाउन्ड इन्टारेस्टआवहाय बियो बुंदों बेवहाय ना कम्पाउन्ड इन्टारेस्टआव होनदों नालाय फर्मुलाया मा जायो एमाउन्टखौ दिहुननाया P1 प्लास R by 100 याव मा जागोन T स्मॉल t माने टाइम ए माने एमाउन्ट जों एमाउन्टखौ दिहुननांगौ प्रियाहाय बेवहाय जोंनिया मा दङ 5000 हा प्रियाहाय 5000 बेनिफ्राय 1 प्लास R रेटआहाय बेसेबां बेवहाय 20% होननाय दंना बेखायनो मा जागोन बेयाव 20 गायावहाय 100 बेनिफ्रायहाय नैबे T ना Tआ बेसेबां 3 इयार्स बेयाव मा जागोन 3 जागोन 0 जों 0 केन्सेल खालामदों जों बेखौ दाननो हाबावो नाथाय दाननो नांला मानो जे जों बेखौ दाननानै लायोब्ला जोंहा एसे गोबाव नांबावगोन जोंना बेखायनो दाननानै लानाङा जे जोंहा बेवहाय 10ैनो लाखियोब्ला जोंहा गोरलै जागोन सुबिदा जागोन बेवहाय होमबा 5000 इन्टु जे बेवहाय मा जाना दङ ओरैबायदि जाना दं नै बियो 1 प्लास 2 बाय 10 जाना दं ना बेवहाय मा जायो जोंना 10 जों 1 सानजाबगोन 10 जों 1 सानजाबगोन मा खालामगोन 2 जों सानजाबगोन दाजाबगोन जों ना होमबा 10 प्लास 2 बाय 10 माने 10 जों 2 दाजाबा 12 बेयाव मा जागोन बेवहाय 12 बाय मा जागोन इयो 10 जागोन हा नैबेखौ एसे बानायोब्ला बेवहाय पावारा मा दङ 3 बेखौ जोङो पावारा 3 माने बेवहाय 12 क्यूब आरो 10 क्यूब जाना दंना बेयाव मा जागोन 12 इनटु 12 इनटु 12 आरो मा जागोन 10 आबो 10 इनटु 10 इनटु 10 बेवहाय 0 0 0 0 0 0 केन्सेल खालामबाय जोंना 5 जों 12 जों 60 बेनिफ्राय 12 जों 12 मा जायो 144 होमबा 60 जों दाना 144 जों इन्टु खालामदो ना बेसे मोनगोन जोङो बेवहाय इन्टु खालामोब्ला ना 6 सानजाब 4 बेसेबां जायो जोंहा 24 ना 24 बेनिफ्राय 6 सानजाब 4 24 24 जों 2 जों मा जायो 26 6 जों 1 जों 6 बेसेबां जागोन बेवहाय 8 लाथिख' दं नालाय लाथिख' होमबा 8640 अप्शन नाम्बार ए आहाय कारेक्ट एन्सारा जागोन 8640 आहाय ना 3 बोसोरनि उनावहाय बेसेबां जाहैगोन बियो नेक्स्टआव होनदों the ratio of the volume of two cubes is 64 ratio 1331 what is the ratio of their total surface areas माने बेवहाय मोनसे क्यूब होनना बुङो ना क्यूब जे बेवहाय मा होनदों क्यूब होनाय लोगो लोगो बेयावहाय ना क्यूब होननानै बुङोबा बेबादि बियोहाय मोनफ्रोम माने गासै मोनबेसे बिखुं दं बेवहाय माने मोनद'था बिखुं थायो ना आरो मोनफ्रोमनिबो जखाया मा जायो समान बे क्यूबनि बेवहाय मानि रुजुथाया होनाय दं भलिउमनि रुजुथाया होनाय दं बे भलिउमा मा जागोन होनबा बेवहाय जे क्यूबनि भलिउमखौ दिहुननाय फर्मुलाया ए क्यूब बेनिफ्राय माखौ दिहुननांगौ जोङो टटेल सारफेस एरियाखौ दिहुननांगौ टटेल सारफेस एरियाखौ दिहुननायनि फर्मुलाया मा जायो 6a मा जायो स्क्वायर 6a स्क्वायर
होमबा जोंहा बेयावहाय होनाय दङ नैबे a क्यूब बेबो a क्यूब होमबा जोङो माखौ मिथिना लाग्रोनांगोन a नि भेलुखौ मिथिना लाग्रोनांगोन ना बेवहाय नाय 64 ना 64 आ मानि क्यूब जायो बियो 64 आहाय 4 नि क्यूब माने जोङो 4 खौ क्यूब खालामबा 64 याव a मा जाना दङ 4 जानानै दङ आरो 1331 आ 1331 आहाय मानि क्यूब बियो 11 नि क्यूब होमबा यावहाय a आ मा जाना दं जे बेयावहाय होनदोङो भलिउमनि फर्मुलाया मा जाना दं a क्यूब नालाय ना a क्यूब नालाय बियो क्यूबनि महराव दङ होमबा यावहाय a आ मा जागोन जोंनियाहाय जे माखौ क्यूब खालामबा जों 64 मोनो 4 खौ आरो माखौ जोङो क्यूब खालामबा 1331 मोनो जोङो 11 खौ ना होमबा a नि भेलुआ मा जाना दं बेवहाय मोनसेनिया 4 आरो मोनसेनिया 11 दाना टोटल सारफेस एरियाखौ दिहुननायनि फर्मुला नै बियो बिनि मा खालामनांगौ जोङो रुजुथाय होमबा 6 मा जागोन a स्क्वायर ना a स्क्वायर बा मा जागोन बेवहाय 4 दङ बेखायनो मा जागोन 4 स्क्वायर रेशियो मा जागोन ओरैजाय 6 इनटु मा जाना दङ 11 स्क्वायर बेवहाय नैबे a नैबे जाबाय क्यूब ना क्यूब नालाय बियोहाय दाना 6 जों 6 मा जागोन केन्सेल 4 खौ स्क्वायर खालामबा बेसेबां 16 11 खौ स्क्वायर खालामबा 121 बा एन्सारा मा जागोन अपसन नम्बर ए आहाय कारेक्ट एन्सारा बियोहाय ना दाना नेक्स्टआव दङ 23 आव बेवहाय जे होनदोङो सुकेस earns a salary of rupees 10,000 per annum. If his salary is increased by 14%, then how much will he earn per annum? जे बियो बोसोरावहाय जे मा होनदोङो सुकेसआ बोसोराव मा बेसेबां सेलारि मोनो होनदोङो 10,000 ना बेनिफ्राय बिनि जुदि सेलारियाहाय 14 जौखोन्दो बाङोब्ला बिनि मोनफ्रोम बोसोरनि सेलारिया बेसेबां जागोन बेखौहाय दिहुननांगौ मानि ना बेयावहाय नाय जे मा जादों 14% बांदों बेसेबांनि 10,000नि बा 10,000नि ना 10,000नि 14%आ बेसेबां जागोन बेलाय 10,000नि 14% होमबा 100 बेवहाय ना दानबाय बाट 100 जों 14 जों सानजाबा 1,400 जागोन 1,400 होमबा 1,400 बारायनानै दं बा नैबे सिगांनिया बेसेबां खामोन 10,000 खामोन 10,000 जों जोङो 1,400 खौ दाजाबा बेसेबां मोनगोन जों 11,400 मोनगोन जोङो ना बेवहाय सिगाङावहाय बेसेबां खामोन बे 10,000 10,000आवहाय बेया बेसेबां पार्सेन्ट बारायबावदों होनदोङो 14 जौखोन्दो बे 14 जौखोन्दोआ बेसेबां जाहैयो 1,400 बियो ना होमबा 1,400 जाहैगोन बियो अपसन नम्बर 3 आहाय बिनि कारेक्ट एन्साराहाय जागोन आरो नेक्स्ट the ratio of marks of Arjun and Charan is 2:3. If the marks of Arjun are 22 less than the marks of Charan, find the total marks of Arjun and Charan. जे बेवहाय अर्जुन आरो करननि ना जे अर्जुन आरो करननि मा खालामनांगौ होनदोङो बेवहाय मार्क्सनि जिनाखि रेशियो बियोहाय 2:3 होनानै दोननाय दङ बेनिफ्राय अर्जुननि मार्क्सआ मा होनदोङो करननि मार्क्सनि बेसेबां खम होनदोङो 22 खम बेयावहाय जोङो हमबाय ना बेवहाय जेब्ला जोङो हमनानै लागोन जे अर्जुननियाहाय मा हमबाय जोङो मार्क्सआ 2x आरो करननिया बेसेबां 3x बेनिफ्राय बेयावहाय ओरैबायदि होनदों जे बे जाहैबाय करननि मार्क्स ना करननि मार्क्स बेनिफ्राय बेयावहाय जे अर्जुननि मार्क्स बेनिफ्राय मा होनदोङो अर्जुननि मार्क्सआ 22 खमसिन होमबा 22 नि बिना 22 बांसिन नङा नङा बांसिन जाना दं बेयो 22 बांसिन होमबा बेयावहाय मा खालामनांगोन जों बेजों समान जानांगौबा बेजों समान खालामनांगौबा जों 22 खौ मा खालामनांगोन प्लास खालामनांगोन ना 22 खमसिन नालाय होमबा नैबेजों समान जानांगौबा जों बेवहाय 22 खौ प्लास खालामनांगोन आरो ना होमबा 2x खौ ओरै लाबोब्ला माइनास जागोन 3x निफ्राय 2x माइनास खालामबा x आरो x नि भेलुआ बेसेबां जागोन बेवहाय 22 दाना x नि भेलुआ जिहेतु 22 जाबाय दाना मा खालामनांगौ बिसोर सानैनि जोङो मा खालामनांगौ होनदोङो मार्क्सनि दाजाब गासै मार्क्सआ बेसेबां ना बेखौहाय जोङो दिहुननांगौ होमबा बेखौहाय नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लाग्रोदो आं खोमोरनोसै ना एसे जायगायाहाय दिगदार जायो होमबा जोङो x नि मानखौ बेसेबां मोनबाय जोङो 22 मोनबाय जों ना x नि मानखौ जों 22 मोनदोङो जे x नि मानखौ जोंहा 22 मोननाय लोगो लोगो होमबा 22 जों 2 सानजाबा बेसेबां जाबाय 44 आरो 3 जों 22 सानजाबा बेसेबां जागोन 66
बायजों दाजाबबा 1 1 0 एन्सारा मा जागोन अप्शन नम्बर 1 आहाय कारेक्ट एन्साराहाय बियो ना नेक्स्ट the downstream speed of a boat is 80 km per hour and it travels a distance of 320 km upstream in 8 hours. Find the speed of the boat in still water. बेयो इम्पर्टेन्ट दे बे कुइसना बिराद इम्पर्टेन्ट नोंथांमोनाहाय बेखौ एकदम इम्पर्टेन्ट होननानै लिरनानै लाबानो जाबायना बे कुइसनखौहाय माने बे कुइसनाहाय इम्पर्टेन्ट नोंथांमोनाहाय लिरनानै लाबानो जाबाय बेखौहाय मोजाङै इम्पर्टेन्ट होननानै लिरना लाबानो जाबाय जेरावहाय डाउन स्ट्रिम होननानै बुंदों डाउन स्ट्रिम होननाय लोगो लोगो नाय डाउन माने दैयाहाय ओरै दाहारखै बोहैलांदों ना दैया बिथिं बोहैलांदों दैयाहाय बेजों बोहैदों ना ओरै फारसेखै बोहैलांदों बेयावहाय मा जादों डाउन स्ट्रिम होननाय लोगो लोगो बेयावहाय माने नावाबो बे जेरैहाय दैया दाहार जेथिं बिथिंनो बियो दावलांदों नावखौबो ना अब्ला बेयावहाय मा जागोन स्पिडा मा जागोन प्लास जागोन माबोरैहाय नाय दैनि स्पिड ना बे दैनि स्पिड आरो नैबे जाबाय नावनि स्पिड दैयाहाय स्पिड थांखागासिनो ना आरो बेवहाय जों नावखौ स्पिड जावोबा दैनि स्पिडजों नावनि स्पिडजों मा जागोन स्पिडा प्लास जागोन ना जाया जागोन बियो ना डाउन स्ट्रिमावहाय आप स्ट्रिम होनोब्ला मा जागोन बेवहाय दैयाहाय ओरै थांगासिनो ना दैया बिथिं थांदों दाना नावखौ जोङो ओरैहाय जावखोनांगौबा मा जागोन बियोहाय नावखौ जावखोनांगौबा दैनि मायावहाय ना जे जों नावखौ जावखोनांगौ होमबा जों मा नावखौ जेब्ला जों जावखोनांगौब्ला जोङो दैनि दाहारा जेसेबां बिनि बांसिन जोङो स्पिड बाहायोब्लासो जोंहा मा जागोन जों नावखौ जावखोनो हागोन ना बेनिखायनो जोङो मा होनो नावनि गोख्रैथिनिफ्राय स्पिडनिफ्राय मा खालामनांगोन जोङो दैनि स्पिडखौ जोङो माइनास खालामनांगोन बेयावहाय मा जागोन दैनि स्पिडजों नावनि स्पिडजों दैनि स्पिडजों मा जागोन प्लास जागोन एखे बिसोरो ना मोननैजों लोगो जे दैनि स्पिडा बेसेबां आरो बेवहाय नावनि स्पिड मोननैजों बे स्पिडसिन खारखागोन बियो ना आरो नैयावहाय जोंहा बांसिन मा होनो बोलो नांगोन बेवहाय जोङो मा खालामनांगोन माइनास खालामनांगोन आप स्ट्रिम होनोबा मा जागोन माइनास आरो डाउन स्ट्रिम होननानै बुङोब्ला प्लास बेखौ गोसोआव लाबानो जाबाय ना बेयावहाय मा जागोन जोंनियाहाय बेवहाय डाउन स्ट्रिम होननानै बुंदों ना डाउन स्ट्रिम होमबा मा जागोन बेवहाय दैनि दाहारजों नावनि दाहारजों दैनि दाहारजों दाजाबनानै बेसेबां जादों बिसिनि गोख्रैथिया बेसेबां होनदों 80 किलोमिटार पार आवार 80 किलोमिटार पार आवार दानिया नाय it travels a distance of 320 kilometer upstream in 8 hours 8 hours माने टाइमाहाय बेवहाय 8 बेनिफ्राय डिस्टेन्सआ बेसेबां 320 डिस्टेन्सआ बेसेबां 320 किलोमिटार अब्ला जोंना स्पिडा मा जागोन स्पिडखौ दिहुननांगौबा जों मा खालामनांगोन टटेल डिस्टेन्सखौ माजों राननांगौ जोङो टाइमजों राननांगौ होमबा बेसेबां जागोन 40 किलोमिटार पार आवार जागोन बेयो ना 40 किलोमिटार पार आवार स्पिडाहाय होमबा बेयावहाय आप स्ट्रिम माने बि माइनास डाब्लिउ बि बेसेबां जागोन 40 किलोमिटार पार आवार दाना बेखौ जोङो प्लास खालामोब्ला मा जागोन 2b प्लास माइनासजों केन्सेल जागोन बेयो ना बेजों केन्सेल बेनिफ्राय 120 2जोंखौ रानबा बेसेबां मोनगोन जोङो 60 होमबा बेयावहाय जिनाखि नाव बे नावनि गोख्रैथिया बेसेबां जागोन बेवहाय होमबा 60 किलोमिटार पार आवार स्टिल वाटारावहाय ना होमबा मा जागोन जोंनाहाय अप्शन नाम्बार 2 आहाय जागोन बियो बेखौ गोसोआव लाबानो जाबाय डाउन स्ट्रिम होनना बुंबा प्लास जागोन आप स्ट्रिम होनना बुंब्ला माइनास जागोन इम्पर्टेन्ट होननानै ला बेखौहाय दाना नेक्स्टआव दङ इफ 20 cube is subtracted from the square of a number the answer so often is 4320 what is the number जे मा होनदों मोनसे अनजिमानि बर्गनिफ्राय जों बेयावहाय मा खालामनांगौ 20 क्यूबखौ दानख'योब्ला बेसेबां मोनो होनदों 4321 मोनो होननानै बुंदों ना अब्ला बेयावहाय नाय एक्स स्क्वायरखौ लाखियोब्ला माइनास आरैजाय मा जाहैगोन प्लास जाहैगोन 4321 प्लास 2 खौ क्यूब खालामबा मा जायो 8 ना आरो बेयावहाय क्यूब माने मोनथाम सानजाब जागोन होमबा बेयाव 0आ मोनथाम जागोन बेना दाना नाय 1 जों जोङो 0 दाजाबा मा जाखागोन बियो 1 दाना 1 नि बर्ग रोदाया मा जायो 1 आनो जायोना जाया होमबा 1 गोनां इउनिट डिजिटआ मा दं बियो मोनसेल'सो दं अपसन नाम्बार इयावल'सो दं बियो ना एसे जों एबा बानायथारबा मा जागोन बेवहाय 1 2 3 2 1 ना बेखौ दाजाबा माने इउनिट डिजिटआ जों जायखिजाया बेवहाय नाय माखौ स्क्वायर खालामबा जोङो 1 मोनो 9 खौ स्क्वायर खालामबा 81 आरो 1 खौ स्क्वायर खालामबा 1 होमबा जोंहा अपसनावथ' 9 गोनां गैया 1 गोनांल'सो दंखायो 2 खौ स्क्वायर खालामबाथ' जों 1 मोना 3 खौ स्क्वायर खालामबाबो जों 1 मोना 4 खौ स्क्वायर खालामबाबो 1 मोना ना बेखायनो मा जागोन जोंनाहाय अपसनाहाय
जिनाखि 1 दङ ना बे 1नि 1 गोनाङाहाय जागोन बेखायनो नोंसोरहा फरिखायावहाय गासिखौबो खालामजोबलाय नाङा टाइमा थोआ ना बेखायनो जोङो बेफोरबायदि अपसनखौ नायनानै थोंजोङै सायख'नोबो जोङो हायो जोंहा ना नेक्स्ट what is the least number to be added to 4522 23 to make it a perfect square जे माबे अनजिमाखौ दाजाबोब्ला माबे दुइसिन अनजिमाखौ दाजाबोब्ला ना माजों दाजाबोब्ला 4 5 2 3 जों दाजाबोब्ला बै दाजाबनानै मोननाय अनजिमाया माने आबुं बर्ग जागोन बेखौहाय दिहुननांगौ जोङो ना होमबा जों मा खालाम बेखौहाय 4 5 अपसननिफ्रायबो जों हायो नाथाय अपसननिफ्राय जोङो नांला ना बेयावहाय जोङो बेखौहाय जों थोंजोङै बानायग्रोनोसै आगदानिफ्राय जोङो जरा लानांगौ जे जोङो माखौ स्क्वायर खालामो 45 मोनगोन जों 45 थ' मोना जोङो बिनि दुइसिन मोनो जोङो 6 6 बेसेबां जायो 36 ना बेयावहाय 9 2 3 बायखौहाय बेसेबां जागोन 12 होमबा बेसेबां थांगोन बियो 8 माने जोङो बेयावहाय नाय दाजाबनांगौसो होनना बुंदों ना दाजाबनांगौ बेजों दाजाबबा बिनि अनजिमानि देरसिन मोनहैगोन ना मोनहैया जोंलाय देरसिन मोनहैगोन बेखायनो जोङो नै बिनि मा लानांगोन जोङो देरसिन मोनहैनांगौ नालाय बिनि देरसिनखौ लानांगोन जोङो बिनि खाथिनि देरसिनखौ दुइसिनखौ नङा 9 2 3 नि जोङो खाथिनि जोङो देरसिनखौहाय जों मा खालामनांगोन लानो नांगोन जोङोहाय ना होमबायावहाय मा जागोन 8 सानजाब 8 बेसेबां जायो 64 4 6 थाबाय 16 16जों 6जों बेसेबां जायो 22 2 थाबाय ना 8 जों 1 जों 8 2 जों बेसेबां जायो 10 दांखौआ बेसेबां जागोन 4 निफ्राय 3 दांखौबा मा जागोन 1 2 निफ्राय 2 दांखौबा लाथिख' 10 निफ्राय 9 थांबा मा जागोन 1 होमबा जों मा दाजाबनांगोन 101 खौ जोङो दाजाबनो नांगोन जोङो ना नाय अपसननिफ्राय जोङो माबोरै सायख'गोन जोङो अपसननिफ्राय सायख'नांगौबा जोंहा माबोरै सायख'नांगौमोन जोङो नाय बेयावहाय अपसननिफ्राय सायख'बा जोंहा नैयावहाय मोनसे मा होनो नैसो मोननायाथ' जाखानाय नङा मानो जाखानाय नङा नाय जोङो 5 जों जोङो इउनिट डिजिटजों इउनिट डिजिटखौ दाजाब 3 आरो 5 जों दाजाब मा मोनो जोङो 8 नाथाय जोङो जायखिजाया अनजिमाखौ जोङो स्क्वायर खालामबा जोङो 8 मोना होमबा बेथ' अपसना बेनि नंखाया जोङो बेखौहाय इलिमिनेट खालामनो हायो जोङो आरो 0 जों 3 दाजाबबा 3 आनो मोनगोन जोङो जायखिजाया अनजिमाखौ जोङो स्क्वायर खालामबा जोङो 3 मोना इउनिट डिजिटआवहाय ना होमबा बेबो नङा दाना 8 आरो 3 जों दाजाबबा मा मोनो जोङो 11 नाथाय आङो इउनिट डिजिटआवहाय 1 मोननो हागौ नाथाय बेयावहाय जोङो दुइसिनखौ सोंदों नालाय जोंना नैबेखौ दाजाबबा जोङो बेखौ मोननो हानाय जोङो ना बेखायनो 101 जागौमोन बेयो ना एन्साराहाय दाना if the shopkeeper gives 6 articles for free for every purchase of 18 articles then find the overall discount percent जों बेवहाय overall discount दिहुननांगौ जे बेयावहाय नाय 18 आर्टिकेलनि बे 18 आर्टिकेल ना 18 आर्टिकेलाव मा खालामदों नों बेयावहाय मोनफ्रोम 18टा आर्टिकेलाव मोनफ्रोम 18टा आर्टिकेलाव मा खालामो बियोहाय 6 आर्टिकेलखौनो मा खालामो फ्रि हरो ना अब्ला बेबायदियावहाय मा खालामनांगौ जोङो नैखौ जोङो हमबा x हमबाय नैखौ जोङो y लाबाय ना मा जागोन फर्मुलाया नैबेखौ x लाबायबा आरो नैबे y मा जागोन x प्लास y प्लास x y बाय मा जायो 100 जागोन बेयो ना होमबा याव मा जागोन बेयावहाय ना सरि गोरोन्थि जादों बेना x प्लास y इन्टु मा जायो 100 हो बेवहाय 6 जों 18 जों बेसेबां 24 मा जागोन 100 6 जों दानबा 4 जोंखौ केन्सेल खालामबा 25% होमबा मा जागोन एन्साराहाय अप्शन नाम्बार 1 आहाय 25% आहाय बियो ना दाना नेक्स्ट कुइसनाव दङ a shopkeeper were sold to mobile for rupees 9 मा होनदों 1995 is he gaining 5% on one and losing 5% on other. What is the gain or loss percentage on whole transaction? माने बेवहाय नाय मोनफ्रोम गंनैबो मबाइलखौनो मा खालामदों बियो 1995 आव फानदों बियो ना मोननैखौबो 1995 आव फानदों आरो मोनसेखौ 5% मुलाम्फा जादों आरो मोनसेयावहाय 5% खहा खालामदों अब्ला बेबायदियाव नाय एखे दामावनो फाननानै आरो बेवहाय प्रफिट आरो लसआबो जुदि एखे जायोब्ला ना प्रफिटआबो बेवहाय नाय 5% आरो लसआबो 5% आरो मोननैखौबो एखे माबानो दामावनो फानदों अब्ला बेवहाय लस पार्सेन्टखौ दिहुननायनि फर्मुलाया मा जागोन लस पार्सेन्टखौ दिहुननायनि फर्मुलाया प्रफिट पार्सेन्ट इनटु लस पार्सेन्ट डिभाइडेड बाय मा जागोन बेयावहाय 100 बेखौ गोसोआव लाबानो जाबाय मा जागोन बेयावहाय प्रफिट पार्सेन्टआबो 5 लस पार्सेन्टआबो 5 बेयाव मा जागोन 100 दाना 5 5 25 बाय मा जागोन बेयो 100 बेवहाय 0 बेस दङ मोननै बेखायनो मा होनो पइन्टआ मा जागोन मोननै मा होनो अनजिमानि सिगाङाव थागोन मा जागोन बे होमबा 0.25
मा जायो बेवहाय लस जायो जे लस जागोन मानो होनबा नाय जे एखे दामावनो फाननानै माने बेनिफ्राय एखे बेयावहाय माने मुलाम्फा आरो जौखोन्दो जायोबा मा होनो मुलाम्फा आरो खहा जायोबा मा जागोन जेब्लायबो खहा जागोन आरो बिनि फर्मुलाया नैबे जागोन बेखौ गोसोआव लाबानो जाबाय हा होमबा बेसेबां जागोन बियो बेवहाय नाय 0.25 मोननै दङ 0.25 गेन 0.25 लस होमबा जोंहा मा जागोन बेवहाय मुलाम्फा जाया लस जागोन बेखायनो अपसन नाम्बार 3 आहाय जागोन नेक्स्ट the volume of a cone of radius 13 cm is 5075 cm cube find its height जेवहाय कन होननानै बुंदों ना बेवहाय मा होनदों कन बेवहाय कननि खोथा बुंदों बियो ना एक्चुअली बेवहाय कन होननानै बुङोब्ला हमना लाबाय बियो ना बेवहाय कननि खोथा बुंदों कन मानि मा जोंहाहाय जं हासुं बियो ना कन मानि जं हासुं बेवहाय जोङो मा खालामनांगौ बेनि जौथाइखौ दिहुननांगौ जों ना जौथाया बेसेबां बेखौ दिहुननांगौ बिनिनो नैबे सखावाहाय ना नैबे सखावा बेसेबां दं बेवहाय 13 सेन्टिमिटार दङ आरो बेनिफ्राय भलिउमा होनाय दङ भलिउमा मा जायो कननि भलिउमा मा जागोन 1/3 r स्क्वायर h आरो बिनि टटेल सारफेस एरिया मा जागोन 5r r प्लस l आरो कार्भ सारफेस एरिया मा जागोन 5r l बे जाहैबाय भलिउम टटेल सारफेस एरिया कार्भ सारफेस एरिया माने नैबे जाबाय गासै बिखुं दब्लायथि आरो नैबे जाबाय खेंख्रा बिखुं दब्लायथि आरो नैबे जाबाय रोजा गासै ना होमबा जोंहा बेखौहाय दानिया जोंहा माखौ दिहुननांगौ बेयावहाय जौथाइखौ दिहुननांगौ जोंना बेवहाय माया होनाय दं जोंहा रोजा गासैयाहाय होनाय दं बा रोजा गासैया होनाय दं बेवहाय रोजा गासै मानि मा 1/3 r स्क्वायर h ना बेयाव मा जागोन 5075 दाना जोङो 5 जों 5 केन्सेल खालामखानो हायो बेवहाय 1/3 माने 3 आहाय सानजाबैखागोन अब्लाबो बेवहाय खनसे लिरबावनोसै 13 स्क्वायर ना 13 स्क्वायर इनटु h 507 13 खौ स्क्वायर खालामबा 169 इनटु h 3 ओरै सानजाबहरबा बेसेबां जागोन बियो 1521 दाना नाय इउनिट डिजिटआव मा दङ 1 जे 9 जों जोङो मा अनजिमाखौ सानजाबबा मुंसेयावहाय 1 मोनो जोङो 9 जों 9 सानजाबबा दाइनजिसे मोनो जों ना होमबा बेवहाय 9 जों नायनोसै जोङो 1 54 54 जों 8 ना होमबा बेवहाय 62 2 थाबाय 9 5 15 ना बेवहाय मा जागोन 9 16 15 होमब्ला मा जागोन बेवहाय 169 जों ना 169 जों जोङो 1521 खौ रानोब्ला बेसेबां मोनगोन जोङो 9 मोनगोन जों ना बा एन्सारा मा जागोन अपसन नाम्बार 4 आहाय 9 आहाय कारेक्ट जागोन आरो दाना नेक्स्टआव दङ दा रेशिय' बिटुइन दा स्पिड of two trains is 2:5 if first train runs 350 km in 5 hours then the difference between speed in hours kilometer per hour of both the train is बैयावहाय जे होनदोङो गंनै ट्रेननि जिनाखि स्पिडनि रेशिय' बियोहाय 2:5 ना होमबा हमबाय जोङो जे ट्रेननि स्पिडखौ जोङो हमबाय मोनसेनिखौ फार्स्ट ट्रेननिया 2x आरो बिनिफ्राय सेकेन्ड ट्रेननिखौ जों मा हमबाय 5x दानिया मा होनदोङो फार्स्ट ट्रेननि जिनाखि ट्रेन बियो मा होनदोङो 5 आवाराव 5 घन्टायाव 350 किल'मिटार थाङो आरोना खारो जेनेबा बेनिफ्राय जों मा खालामनांगौ देन दा डिफारेन्स बिटुइन स्पिड माने जोङो गंनै ट्रेननि जोङो फारागथिखौ दिहुननांगौ ना स्पिडनि फारागथिखौ दिहुननांगौ बेसेबां जायो होमबा बेवहाय नाय फार्स्ट ट्रेननि जिनाखि स्पिडनि रेशिय' बियो 2:5 दंमोन नालाय जोङो बेवहाय जोङो 2x हमबाय जोङो ना दानिया बेवहाय मा होनदोङो होमबा फार्स्ट ट्रेननि जिनाखि स्पिड बियो मा जागोन स्पिडखौ दिहुननायनि फर्मुलाया मा जागोन जोङो टटेल डिस्टेन्सखौ माजों राननांगौ जोङो टटेल डिस्टेन्सखौ जोङो टटेल टाइमजों राननांगौ अब्ला बेसेबां जागोन बियो 70 ना 70 होमबा फार्स्टनि जिनाखि स्पिड ट्रेननि स्पिड बियो 70 होमबा जोंनिया रेशिय'आ बेसेबां दङ 2x होमबा 2xनि समाव मा जागोन बेवहाय 70 होमबा xनि भेलुआ मा जागोन बेवहाय 35
होमबा जों बेवहाय जिहेतु x नि भेल्युखौ जोङो 35 मोनबाय जों ना दाना जों मा खालामनांगौ डिफारेन्स दिहुननांगौ होमबा 5x आरो 2x नि डिफारेन्सआ बेसेबां जागोन बेवहाय 3x होमबा 3x जाबाय होमबा बेयाव मा जागोन 3 into मा जागोन 35 अब्ला मा जागोन 105 अप्शन नम्बर 4 आवहाय कारेक्ट एन्साराहाय जागोन बियो दाना नेक्स्टआव दङ दा डिफारेन्स बिटुइन दा present present age of P and Q is 8 years and the ratio of their present age is 2:3 respectively. What is P's present age? माने जोङो P नि present age खौ दिहुननांगौ P आरो Q नि जेनाखि difference ratio ना sorry different age आ बेसेबां दङ 8 year आरो बिनिफ्राय बिसोरनि present age नि ratio 2 आरो 3 होमबा जोङो present age खौ 2 आरो 3x लाबाय जों ना दाना बिसोरनि जिनाखि डिफारेन्स ना डिफारेन्स मा जागोन बेवहाय 2x इज इक्वल टु मा होनदों 8 years होमबा x नि समान मा जागोन बेवहाय 8 दाना सोरनिखौ सोंदों p निखौ होमबा p निया बेसेबां 2 होमबा 8 जों 2 जों सानजाबा बेसेबां मोनगोन 16 अब्ला मा जागोन अप्शन नम्बर ए आवहाय कारेक्ट एन्साराहाय दानिया नेक्स्टआव दङ ₹800 amount to ₹920 in 3 years at simple interest. If the interest rate is increased by 3%, it would amount to माने 8,000 मा जायो दोङो 3 years आवहाय 920 जायो मायावहाय सिम्पल इन्टारेस्टआवहाय बिनिफ्राय जुदि पार्सेन्टआहाय ना इन्टारेस्टआहाय इन्टारेस्ट रेटआ जुदि 3% बारायोब्ला अब्ला बेसेबां जाहैगोन बेखौ दिहुननांगौ माने मा दङ 920 एमाउन्ट आरो 800 आवहाय प्रिन्सिपल बेयावहाय जोंहा मा खालामनांगौ जोङो माखौ दिहुनना लाग्रोनांगोन जोङोहाय बेवहाय ना जे जोङो रेटखौहाय दिहुननानै लाग्रोनांगोन जोङो रेटखौ दिहुननांगौ मा खालामनांगोन जोङोहाय बेवहाय ना जिहेथु जोङो रेटखौ दिहुननांगौ अब्ला रेटखौ दिहुननायनि फर्मुलाया मा जागोन जोंनाहाय P into T गोजौआव मा जागोन SI into 100 SI मा जागोन जोंना SI खौ मा मोनो जोङो सिम्पल इन्टारेस्टखौहाय एमाउन्टनिफ्राय जों माखौ माइनास खालामनांगौ प्रिन्सिपालखौ माइनास खालामनांगौ एमाउन्टआ 920 आरो 800 ना प्रिन्सिपालाहाय मा 920 निफ्राय 800 माइनास खालामबा बेसेबां मोनगोन जोङो 120 मोनगोन जोङो 120 इन्टु मा जागोन 100 पिया बेसेबां बेवहाय 800 बेनिफ्राय टाइमा 3 होमबा बेवहाय 100 जों 100 दानबाय जोंना 3 जों खौ दानबा 40 आरो 4 जों खौ दानबा 5 होमबा बेसेबां जागोन बियो सिगाङावहाय 5% मोन आराहाय दाना जोङो मा खालामनांगौ 3% बारायोब्ला ना बेसेबां जाहैगोन बेखौहाय दिहुननांगौ होमबा रेटआ बेसेबां जागोन बेवहाय 5 + 3% बारायोब्ला बेसेबां जाहैगोन बियो 8% जाहैगोन ना होमबा दाना 8% नि जों मा खालामनांगौ एमाउन्टखौ दिहुननांगौ एमाउन्टखौ दिहुननायनि फर्मुलाया मा जागोन बेवहाय जोंहा P ना प्रिन्सिपाल प्लास SI जायो ना होमबा 1 प्लास बेवहाय P R सरि पियाहाय जों कमन लाखाबाय ना जिहेतु जों P खौ कमन लाखाबाय बेवहाय जोंना मा जागोन 1 प्लास R T बाय मा जागोन बेवहाय 100 बेनिफ्राय T मल्टि जायोमोन बेयाव मा जागोन T बेवहाय T बेवहाय 800 1 प्लास R बेसेबां जाखो बेवहाय 8 T आहाय बेसेबां 3/100 बेयाव मा जागोन 3 years नालाय ना स' होमबा जों इयावहाय बानायोब्ला ना मावफुङोब्ला जों मा मोनगोन जोङो 800 100 जों 1 सानजाबा 100 8 जों 3 सानजाबा 24 100 जों 24 जों प्लास खालामबा 124 गामा थागोन 100 क्यूब ना बेयावहाय एक्चुअलि जों मा खालामनांगौ हायो जों बेवहाय सिम्पल इन्टारेस्ट ना बियो सरि सिम्पल इन्टारेस्ट होनदों ना कम्पाउन्ड इन्टारेस्ट नङा बियो सिम्पल इन्टारेस्टआवहाय बे नङा नैबेखौ नाङा ना बेखौ थाङा बियो नैबेनो जोंनिया टाइमाथ' नैबे थांखाबाय ना सरि टाइमा नैबे ना 3 आहायखा होमबा जोङो 0 जों 100 मोनबाय जोंना होमबा 8 जों 32 2 3 थाबाय 16 19 1 थाबाय 1 जों 8 जों 1 सरि 1 जों 8 जों 8 1 जों 9 9 92 अप्शन नम्बर 2 आहाय 992 आहाय कारेक्ट एन्सारा नेक्स्टआव दङ A B and C together can finish a piece of work in 4 days A alone can do in
12 days and B alone in 18 days. How many days will be taken by C to do it alone? माने A plus B plus C बेसेबां डेसआव मावखांगोन दोङो 4 डेसआवहाय आरो A आ हारसिङै बेसेबां डेसआव 12 डेसआव आरो B आ हारसिङै बेसेबाङाव 18 डेसआव अब्ला जोङो दाना 4 12 आरो 18 नि दुवासा दिहुनबा मा जागोन 36 होनबा जोंना मा मोनथिबाय जोङो 36 आ बेवहाय गासै खामानि दाना होनबा गासै खामानि होनबा B आहाय हारसिङै सानसे मा होनो 18 डेस नांगौ नालाय ना होनबा सानसेयाव बेसेबां खामानि मावगोन बियो 2 माने 18 जों जोङो 36 खौ रानबा बेसेबां मोनगोन जोङो 2 आरो 12 जों 36 खौ रानबा मा मोनगोन जोङो 3 माने A आ सानसेयाव मोनथाम खामानि मावो आरो बेयावहाय बिसोरो सानसेयाव बेसेबां खामानि मावगोन A B C आहाय 9 खामानि मावगोन आरो ना दानिया अब्ला नाय A B C आहाय मा होनदोङो 9 था खामानि मावो होनबा आरो बेवहाय B आहाय मोननै खामानि मावो आरो A आहाय मोनथाम खामानि मावो अब्ला C आ बेसेबां खामानि मावगोन बेवहाय नायदो अब्ला C आहाय ना C आहाय मोनबेसे खामानि बेवहाय नाय मा होनदोङो A plus B plus C सानसेयाव बेसेबां खामानि मावनाय जाखो बियो 9 बेनिफ्राय A आ बेसेबां बेवहाय A आ बेसेबां मोनदोंमोन जोङो A नियावहाय 12 मोन नालाय ना बेयो 3 A आ 3 आरो B आहाय 2 plus C 9 होमब्ला C आहाय सानसेयाव बेसेबां मावगोन बेवहाय प्लास 5 माइनास खालामबा बेसेबां जागोन बेयो 4 सानसेयाव C आहाय मोनब्रै खामानि मावो होमबा गासै सानसेयाव मोनब्रै खामानि मावोबा 36 था खामानिखौ बे सानबेसेजों मावखांगोन बियो 9 डेसआवहाय मावखांगोन बेखायनो अपसन नाम्बार 3 आहाय जागोन बियो Next, if the radius of a circle is increased by 25%, then its area is increased by. जेब्ला मा होनदों बेवहाय रेडियासआ जेब्ला बारायो अब्ला बिनि मा होनोखौ एरियायाबो बारायखागोन बेयो ना अब्ला बेबायदियाव मा खालामनो हायो जोङो x plus y plus x into y by 100 बे फर्मुलाखौ जोङो बाहायनो हायो जोङो बेखौहाय गोसोआव लाबानो जाबाय ना बेयावहाय नायदो जों मा मोनो जोङो बेयावहाय 25 प्लास मा जागोन 25 बारायगोन ना होमबा प्लास 25 into 25 बाय मा जागोन इयो 100 दानिया नायदो 25 जों 25 प्लास खालामबा सरि 25 जों 25 बेसेबां जागोन बेवहाय 50 ना आरो 25 जों 25 बेसेबां जागोन बेवहाय प्लास खालामबा 50 आरो 25 जों 25 सानजाबा बेसेबां जागोन 625 आरो 625 खौ जों 100 जों रानबा 6.25 होमबा 56 पॉइंट मा जागोन बियो 25 एन्साराहाय 56.25 आहाय जागोन बियो Next, the average of 10 observation is 46. It was replaced later that an observation was misread as 42 in place of 142. The correct average is माने होनदोङो 10 observation माने गासै 10 आरो ना 10 जेनाखि गर बियो बेसेबां 46 होनबा गासै टोटेल बेसेबां जागोन 46 जों 10 सानजाबा 460 होनबा बेवहाय 460 जाना दं बेना 460 मोनदों नाथाय मा जादों माबोरैहाय 460 मोनदों जे 142 खौ 42 होननानै फरायनायावहाय ना गोरोन्थि फरायनायावसो बियो मा जादों 460 जादों होमबा बेवहाय ना 142 खौ 42 होननानै फरायनाय लोगो लोगो बेसेबां खम जाना दं बेवहाय 100आनो खम जाना दं होमबा बेवहाय मा खालामबावनांगोन जोङो 100 प्लास खालामबावनांगोन होमबा 560 बे 560 खौ माजों राननांगोन जोङो गासै बेसेबां अबजारभेसन दङ जोङो 10 बा 10 जों रानबा बेसेबां जागोन 156 अपसन नाम्बार 4 आहाय कारेक्टआ S2 company offers a discount of 20% and then a further discount of 42%. What is the final sale price in rupees? In rupees of a pair of shoes costing 2,800. So, माने बेवहाय 2,800 ना बे 2,800 खौ माने बेसेबां डिसकाउन्ट होदोङो 25 डिसकाउन्ट होनाय माने मा 75 100आव 75 फानदों आरो बेवहाय 42 डिसकाउन्ट होनाय माने मा 100आवहाय मा खालामदोङो बियो 58आवहाय ना 58आवहाय फाननाय जादों होनबा 0 जों 0 केन्सेल खालामबाय 25 जों रानबायखौहाय 25 जों रानबा 3 25 जों रानबायखौहाय 4 4 जों रानबा 7 7 3 21 56 जों दाना मा खालामदो 21 जों सानजाबा बेसेबां मोनगोन जों बेवहाय सानजाबा सरि 56 नङा 58 ना नैबेथ' 58 नालाय नैखौहाय मा जाना दं जोंनाहाय बेवहाय 7 जों 3 जों 21 ना आरो बेवहाय 58 होनबा 58 जों मा खालामदो जोङो 21 खौ इन्टु खालामदो होनबा 8 5 बेनिफ्राय मा जागोन 50 थांखाबाय ना 16 10 11 होनबा 8 1 2 1 1 2 1 8 1 2 1 8 बेयावहाय कारेक्ट एन्सारा नेक्स्ट बेवहाय ना जों बेखौहाय आगदानिफ्राय बानायदो जोङो रुट 25 नि माना मा जागोन
5 5 जों इदिनो दाजाबो बेसेबां मोनगोन जोङो 16 16 नि बर्ग देया बेसेबां जागोन बेयावहाय 4 4 जों 21 खौ सानजाबदो 21 सरि दाजाबो बेसेबां मोनगोन जोङो 25 दाना 25 बर्ग देया मा जागोन 5 आरो जों 5 प्लास खालामदो 5 प्लास खालामबा बेसेबां जागोन बे 36 36 नि बर्ग देया मा जागोन 6 दाना जों 6 प्लास खालामबा बेसेबां जागोन बेयावहाय 14 164 64 नि बर्ग देया मा जागोन 8 ना अपसन नाम्बार 2 आहाय 8 आहाय जागोन बियो ना 64 नेक्स्ट फाइन्ड द HCF अफ बिनि जोङो HCF दिहुननांगौ जेब्ला HCF दिहुननांगौ जायो जों मा खालामनांगौ गोजौनिखौ जों HCF दिहुनगोन आरो गाहायनिखौ LCM दिहुनगोन आरो जेब्ला जोङो LCM दिहुननांगौ जायो गोजौनिखौ LCM दिहुननानै गाहायनिखौ HCF दिहुनगोन होमबा जोङो मा खालामनांगौ होनदों गाहायनिखौ LCM दिहुननानै गोजौनिखौ HCF दिहुननांगौ LCM दिहुननांगौ लोगो लोगो मायावहाय 5 आहायथ' एखे जाना दंखायो होमबा 5 खौ जों मोनसेल' लागोन 5 4 जा बेसेबां जायो सरि 5 8 जा 40 40 जों 9 जों 360 ना 360 बेवहाय नाय DSA मा जागोन 2 जागोन माने गासिखौबो जों माजों रानजागोन बेयो मोनफ्रोमबो 2 जों रानजागोन बेना ओमफ्राय बेवहाय नायदो 1 180 होमबा मा जागोन अपसन नाम्बार 1 आहाय नेक्स्ट बेवहाय ना मान दिहुननांगौ जोङो 4 जों 32 खौ रानबा बेसेबां मोनगोन जोङो 8 माइनास 3 जों 8 खौ 3 जों मा खालामनांगौ 8 खौ राननांगौ जोंना 3 जोंथ' जों 8 खौ राननो हाया जोङो मा जागोन 8/3 जागोन बेयो ना 8/3 दाना नेक्स्ट बेवहाय 15 माइनास 18 15 माइनास 18 सरि नै 15 दे 15 माइनास 18 दाना जों बेखौ मावफुंबा बेसेबां मोनगोन जोंनियावहाय 8 जों इन्टु खालामदो 3 जों 8 जों 3 जों 8 जों इन्टु खालामबा 24 माइनास 40 ना 40 आरो ओरैजा मा जागोन बियो 18 निफ्राय माइनास 3 सरि नै बियो प्लास ना इन्टु नङा 6 + 9 बा 6 + 9 नालाय ये मा जागोन 15 निफ्राय 9 माइनास खालामबा 6 ना 6 जाबाय दाना बेखौहाय दाना मा जागोन जोङो 40 निफ्राय 24 माइनास खालामनांगौ ना 10 निफ्राय 4 थांबा 6 3 निफ्राय 16 बाय मा जाबाय बियो 6 सरि 16 बाय 6 बोरै जाखो 15 निफ्राय मा माइनास खालामनांगौ जोङो 9 माइनास खालामनांगौ 15 निफ्राय 9 माइनास खालामबाथ' 6 एन्सारा मिस्टेक जाबाय माथो ना एसे गोरोन्थि जाना दं बेवहाय सरि मिस्टेक जायाखै हा कुइसना मिस्टेक जायाखै बेवहाय एसे मिस्टेक जादों बेवहाय बानायनाया ना फार्स्टनिफ्राय मोजाङै लिरफिननांसिगोन बेवहाय 3 थालांदों ना जोंनिया 3 थालांदों मोनसे 3 दंमोन ना बेयाव मा जागोन नोङो 8 माइनास 5 × 8/3 ना बेनिफ्राय 15 माइनास 9 ओरैजाय 24 माइनास 40/3 मा जाना दं बेवहाय 6 होमबा मा जागोन बेयो माइनास 16 बेयाव मा जागोन 3 × 6 ना 3 × 6 18 बा 2 जों बेखौ केन्सेल खालामबा बेसेबां जागोन बियो माइनास 2 जोंबा 8 2 जोंबा 9 मा जागोन 1 आहाय अपसन नाम्बार 1 आहाय ना स' दिनै भिडिअ बेखिनियानोसै नोंथांमोना मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय आरो हानायसिबां लोगोफोरनो शेयार खालामनानै होबानो जाबाय ना जेसे हायो नोंथांमोनाहाय लोगोफोरनो शेयार खालामनानै हो जाहाथे जायफोराहाय SSC दिनै एग्जाम होगोन बिथांमोनाहाय जाहाथे मेथ्सआव गोरा मोनग्राफोराहाय माने मेथ्सखौ एसे हायो आरोना स' बेखिनियानो गोजोन्थों